खुलुमबाय, नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनै 23 जुन 2026 मायथाइनि राशिफलखौ फै जों फारि फारियै मिथिना लादिनि। गिबियावनो दङ मेष राशि। मंगलबारनि बे साना नोंनि साहस आरो गोसोनि गोहोखौ बांहोगोन। हनुमाननि अननायजों सम्पथिजों सोमोन्दो गोनां माबा गोजाम जेंनाया दिनै नोंनि फारसे सुस्रांजानो हागौ। हाबायाव थानाय सुबुंफोरा गावनि गियाननि गोहोजों गाहाय बिबानगिरिफोरनिफ्राय जर'खा थुलुंगा मोनगोन। न'आव माबा हाबानि थांखि लानाय जानो हागौ। बेलासेयाव नखरजों लोगोसे धोरोमारि थावनियाव दावबायनाया गोजोनथाव जागोन। खाफाल गोनां अनजिमाया जाबाय 3। वृषभ राशि। दिनैनि साना नोंनि थाखाय माबा गिदिर फालांगियारि जाफुंसारनाय लाबोगोन। गोदान बिथिंनिफ्राय रां फैनायजों नोंनि जमा राङा बांगोन। समाजनि माखासे मान गोनां सुबुंफोरजों नोंनि लोगो हमलायनाय जानो हागौ, जाय फैगौ समाव नोंनि केरियारखौ गोदान दिग होनो हागोन। जुलि जायैफोरनि थाखाय जुलिनि मोजां खोथा फैनो हागौ। जिउ लोगोरिजों लोगोसे गोरोबलायनाया जोबोर मोजां थागोन। दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जाबाय 8। मिथुन राशि। दिनै नों गावनि राय आरो हाबा-हुखाखौ मोजांथिनि आबुं मुलाम्फा मोनगोन। फालांगि बिथिङाव खालामनाय माबा गोदान आनजादआ दिनै मिजिंथिनिफ्राय खेबनै बांसिन मुलाम्फा होनो हागौ। फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन। अननायनि सोमोन्दोआव गोदानथि आरो गोथौथि फैनो हागौ। देहानि फारसे दिनैनि साना जोबोर मोजां थागोन। दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जाबाय 1। कर्क राशि। दिनैनि साना नोंखौ गावनि देहा आरो जामुंनि फारसे जर'खा सांग्रां थानो सांग्रांथि होदों। गोबां हाबानि जाहोनाव गोसोनि एसे खस्थ' मोननो हागौ। दिनै शेयार बाजार एबा जेबो रोखोमनि गिदिर राङारि खैफोदनिफ्राय जानगाराव थानांगोन। जेंना समाव जिउ लोगोरिनि बोसोनआ नोंनि थाखाय जोबोर हेफाजाब गोनां जागोन। दिनैनि खाफाल गोनां अनजिमा 6। सिंह राशि। सिंह राशिनि सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना राङारि बिथिङाव जोबोर भाग्यशालि जागोन। सिगाङाव खालामनाय माबा इनभेस्टमेन्टनिफ्राय दिनै नों गिदिर राङारि मुलाम्फा मोननो हागौ। खामानिनि सोलायनो नाजानाय सुबुंफोरा दिनै माबा गिदिर अफार मोननो हागौ। फिसाफोरनि फारसेनिफ्राय माबा रंजाथाव आरो गोग्गाथाव खौरां मोनगोन, जायजों नखराव रंजानाया बांनो हागौ। दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जाबाय 4। कन्या राशि। खामानि मावग्रा आरो राजखान्थिजों सोमोन्दो गोनां सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना बिबान आरो मान सन्मानाव गिदिर बांगोन। अफिसाव नोंनि हाबानि आखुथायनिफ्राय गोहोम खोख्लैना मेनेजमेन्टआ नोंनो माबा गोदान बिफाननि बिबानखौ गथायनो हागौ। गोदान गारि एबा इलेक्ट्रनिक मुवा बायनायनि थांखिया दिनैनि समाव जाफुंसार जागोन। दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जाबाय 2। तुला राशि। भाग्यनि गोहो गोसा जाहोनाव दिनै नोंनि गोबाव समनिफ्राय गसंनानै थानाय हाबाया गावबा गाव जाफुंसार जागोन। नों गोजौ सोलोंथाइ एबा माबा संदानग्रा हाबानि थाखाय गुबुन हादोराव थांनो थांखि लादोंमोनब्ला दिनै पजिटिभ आगान। धोरोमारि हाबा लानो मोजां सान। फालांगियाव गोदान मुलाम्फानि ग्राफखौ गोजौसिन दावखोलांनाय नुनो मोनगोन। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां सान। दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जाबाय 7। वृश्चिक राशि। दिनैनि साना नोंखौ एसेबां सांग्रां आरो हमथानानै थांनो सुबुरुन होदों। गारि सालायनाय समाव गोरोन्थिनि फारसे जर'खा सांग्रांथा ला आरो हाखु-दाखु जेबो गोदान राङारि थांखि लानायनिफ्राय गोजानाव थानांगौ। खामानिनि थावनियाव सुथ्रआ नोंनि मुंखौ गाज्रि खालामनो जाफुंसारै नाजानो हागौ। बेनिखायनो गावनि थांखिफोरखौ रावनिबो लोगोसे शेयार खालामनो नाङा। बेलासियाव अबंलावरिखौ खुलुमनाया नोंनि जेंनाखौ सुस्रांनो हागौ। दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जाबाय 9। धनु राशि। फालांगिनि थाखाय दिनैनि साना जोबोर थारै मोजां फिथाइ होग्रा जागोन। जिउ लोगोरिजों लोगोसे सोलिनाय माबा गोजाम सुस्रांनाया दिनै गावजों गावनि सावरायनायजों आबुंहाय जानगार जागोन। फालांगियाव गोदान गिदिर अर्डार मोन्नायजों नोंनि उसुखुथुआ बांगोन। गोजाम लोगोफोरनि हेफाजाबा नोंखौ माबा गोदान राङारि स्किमनि मुलाम्फा लानायाव मदद खालामनो हागौ। दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जाबाय 5। मकर राशि। दिनै नों गावनि बेरेखा आरो सुथ्रुफोरनि गासैबो खैसारखौ फेलें खालामनानै बिसोरनि सायाव आबुंहाय देरहासार जागोन। गोबाव समनिफ्राय सोलिबाय थानाय माबा गोजाम देहायारि बेराम एबा बोथोरारि बेरामनिफ्राय दिनै नों
अरायनि थाखाय रेहाय मोननो हागौ। माबा केसफोराव थांखिया नोंनि फारसे फैनायनि जोबोर खाबु दं। होबथाजानानै थानाय राङा फैफिन्नायनि मिजिं दं। दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जाबाय 11। कम्पु राशि। दिनै नोंनि बुजिरोंगिरि आरो सोरजिनि गोहोआ जोबोर थारै मोजां जागोन, जायजों खामानिनि जेंनाफोरखौ नों गोरलैहाय बोस्रांनो हागोन। शेयार बाजार एबा मिउचुयेल फान्डजों सोमोन्दो गोनां सुबुंफोरा दिनै मिजिं थि गैयाजासे गिदिर राङारि मुलाम्फा मोननो हागौ। अननायनि जिउआव गोदान उसुखुथु रमान्सा आरो फोथायनाया बांगोन। फरायसाफोरा गोसो गोनां कलेजाव मुं थिसननो मोननो हागौ। दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जाबाय 12। मीन राशि। मीन राशिनि दिनै नोंनि गासै नोजोरआ सुखु सुबिदानि बांनाय आरो हा-न'नि आयदाफोरनि सायाव जागोन। गोदान न' एबा प्रपार्टि बायनायनि रादायआ दिनै गोख्रैथिजों आगानसिगोन आरो डिलआ फाइनाल जानो हागौ। बिमा-बिदानि देहायाव गिदिर साबस्रांनाय फैनायजों न'नि थासारिया रंजा-बाजा जागोन। अफिसाव जुनियर आरो सेनियर मोन्नैनिफ्रायबो आबुं हेफाजाब मोन्नायजों नोंनि गासै प्रजेक्टआ समनिफ्राय सिगांनो आबुं जागोन। दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जाबाय 2। लोगोफोर, दिनैनि सानसेनि फान्जामुथि फरायनाया एसेनोसै। जुदि नोंथाङा बे चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआव थुनानै हो, जाहाथे नोंथाङा गिबियावनो भिडिअखौ बयनिख्रुइबो सिगां मोननो हायो। गोजोन्थों। नायगिरि बिथांमोननिसिम फोसावथाय। बे लिरबिदांआव होनाय खौरांफोरा आबुंहाय थार आरो गुवारै गुबै होननानै जों दाबि खालामा। गुवार आरो बांसिन खौरांनि थाखाय सोमोन्दो गोनां बिथिंनि बिजिरगिरिनि सुबुरुन लानाया गोनांथार। नायगिरि बिथांमोननिसिम फोसावथाय। बे लिरबिदांआव होनाय खौरांफोरा आबुंहाय थार आरो गुवारै गुबै होननानै जों दाबि खालामा। गुवार आरो बांसिन खौरांनि थाखाय सोमोन्दो गोनां बिथिंनि बिजिरगिरिनि सुबुरुन लानाया गोनांथार। नायगिरि बिथांमोननिसिम फोसावथाय। बे लिरबिदांआव होनाय खौरांफोरा आबुंहाय थार आरो गुवारै गुबै होननानै जों दाबि खालामा। गुवार आरो बांसिन खौरांनि थाखाय सोमोन्दो गोनां बिथिंनि बिजिरगिरिनि सुबुरुन लानाया गोनांथार। नायगिरि बिथांमोननिसिम फोसावथाय। बे लिरबिदांआव होनाय खौरांफोरा आबुंहाय थार आरो गुवारै गुबै होननानै जों दाबि खालामा। गुवार आरो बांसिन खौरांनि थाखाय सोमोन्दो गोनां बिथिंनि बिजिरगिरिनि सुबुरुन लानाया गोनांथार। नायगिरि बिथांमोननिसिम फोसावथाय। बे लिरबिदांआव होनाय खौरांफोरा आबुंहाय थार आरो गुवारै गुबै होननानै जों दाबि खालामा। गुवार आरो बांसिन खौरांनि थाखाय सोमोन्दो गोनां बिथिंनि बिजिरगिरिनि सुबुरुन लानाया गोनांथार। नायगिरि बिथांमोननिसिम फोसावथाय। बे लिरबिदांआव होनाय खौरांफोरा आबुंहाय थार आरो गुवारै गुबै होननानै जों दाबि खालामा। गुवार आरो बांसिन खौरांनि थाखाय सोमोन्दो गोनां बिथिंनि बिजिरगिरिनि सुबुरुन लानाया गोनांथार। नायगिरि बिथांमोननिसिम फोसावथाय। बे लिरबिदांआव होनाय खौरांफोरा आबुंहाय थार आरो गुवारै गुबै होननानै जों दाबि खालामा। गुवार आरो बांसिन खौरांनि थाखाय सोमोन्दो गोनां बिथिंनि बिजिरगिरिनि सुबुरुन लानाया गोनांथार।